एक्चुअली गाइस नै दिनैहाय इउटुबनि फैसाजों न' लुनो जागायबाय आरोना दिनैहाय नोंथांमोना नुनो मोन्दों मिथिबाय आङो इउटुबनि फैसाजों मा लुदों नै गाइस नोंथांमोना नायना लाबानो जाबाय नै बाख्रि बानायदों आरोना बाख्रि लुगासिनो दं दायो खुलुमबाय आरो बरायबाय नोंथांमोनखौ दिनै बे गोदान भिडिअ बरायलायबाय आरोना लोगोफोर एक्चुअलि मानो होनबा आङो कन्टिनिउ ब्लग लाबोनो हायाखै होनना बुङोब्ला एक्चुअलि आङो माखासे खामानि मावगासिनो दं आरोना न'आवहाय बेनि जाहोननि थाखायनो आङो भिडिअखौ लाबोनो हायाखै मा खामानि मावदों आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो सानदों आरोना आङो एक्चुअलि न'आवहाय मा बानायदों नोंथांमोननो देखायनि आरोना आङो न'आवनो एक्चुअलि हारसिंनो मिस्ट्रि मावदों आरोना हारसिंनो आं निजानो मिस्ट्रि मावदों निजानो लेबार होनबाबो जायो आंजों लोगोसे बाबायाबो हेल्प खालामफादों आरोना न' लुनायाव बाख्रि लुदों आरोना न'आवहाय नै नोंथांमोननो देखायनि आङो बिथिंजाय माखासे पस्ट खुन्था नोंथांमोना उनावहाय नुनो मोन्दों बिथिंजाय पस्ट खुन्था होजोब्बाय आरोना नैबे गेजेरनि थोंसे दंबोयो ओमफ्राय नैबे थोंसेया होनो दंबोयो आरोना गोजौ थिखोनो ओमफ्राय नै बबे पस्ट खुन्था मोनसे थागोन गेजेरनि आरोना बेखौ बानायनाय जाथ'वाखै दा नै अखा हानानै लुनो एबा दालायनो हायाखै आरोना बेखायनो स्टप जाथ'ना दं खामानिया नै बेखौ बेफोरबायदि लुदों आरोना नै रिंथारा बेखिनियाव थागोन आरोना मोनसे बेनिफ्राय ओरैजाय दावखोगोन ओमफ्राय नैबे गाहाय ओरैबायदि गोजौ बानायदों आरोना गोजौ बानायनायनि जाहोनानो जाबाय एक्चुअलि हाखौ बिराद गोजौ खोनांगोन आरोना नैबिसिनि एक्चुअलि नैबे थार नुदोंना नैबिसिनि थारसिबां खोगोन आरोना हाखौ बेहाय दाउ आरि दोनजानाय बायदि खालामगोन जाहाथे सिङाव बन बायदिसिना दोननो हायो ओमफ्राय बेनिफ्राय बहाय रिंथार थासिगोन बेनिफ्राय ओरैजाय 5 फुट दावखोबावसिगोन आरोना बे गोजौआ ओमफ्राय सायावबो रिंथार थाबावगोन 5 फुटनि बेवहाय 5 फुट खुन्था थाबावगोन बेनि उनाव ओमफ्राय सायाव रिंथार होगोन आरोना ओरैजाय रिंथार होजोबगोन ओरैजायबो अलराउन्ड सायाव माबा रिंथार थासिगोन आरोना ओमफ्राय रिंथारा नैबे बेनिखिनि ना मोनथाम थागोन बावहाय लाइनाव मोनसे ओमफ्राय नैबे गेजेरनियाव मोनसे थागोन आरोना बेयो खुन्थिया दावखोबावगोन ओमफ्राय बे गेजेरनियाल' ओरैनो पस्ट खुन्था नैबिसिनिल' थागोन आरोना बे समानल' पस्ट खुन्था थागोन बावहाय ओमफ्राय नैथिंबो रिंथार थागोन आरोना ओरैजाय गोलाव लाइन थागोन ओमफ्राय नै गेजेरनाबो गोलाव लाइन थागोन आरोना रिंथार बेखौनो मावगासिनो दं आरोना खामानि आङो न'आवहायनो बेखायनो कन्टिनिउ भिडिअ लाबोनो हायाखै आरोना लोगोफोर थेवब्लाबो आङो नाजागोन भिडिअ लाबोबाय थानो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव दिनैसो गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो माखासे खामानि मावनायखौबो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो नाजागोन आङो जुदि नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायो अब्लाना नुगोन आरोना नै बेखिनियाव लुनांबाय आरोना ओरैजायबो गय दङ ओमफ्राय हरैजायबो गय दङ नै बिथिं बाथौ दंमोन बाथौनि खर'आव लुनो हायासै आरोना लोगोफोर बिराद दुखुनांथाव बाथ्रा मानो होनबा बेखौ गयखौबो दानफायनो हाया जाहैबाय ओमफ्राय नैबे खाथियावनो माने लाइनथार दं आरोना बे बारि गेजेरजों लाइनथार बोनाय दं आरोना बेनि जाहोननि थाखाय माने ओरैजाय साइडआव लुनांबाय आरोना एसे नै बिथिं बाथौ दंमोन बे बाथौनि एसे ओरै साइडआव लुनांबाय आरोना नैबे खर'थाराव लुनो हायासै जोबोद दुखुनांथाव बाथ्रा मानो होनबा ओरैजाय नै लाइना बेजोंनो दं आरोना नैबे लाइनथार नुनो मोन्दों नोंथांमोना बारि गेजेरजोंनो लाइनथार बोना होदों आरोना बेनि थाखाय बाख्रिखौ नै बिथिं लाबोनो हायासै आरो गयआथ' जेबो नङामोन दानफायनो हायोमोन बारु नैबे थानायनि थाखाय लाइनथार थानायनि थाखायनो ओरैजाय साइडआव लुनांगौ जाबाय आरोना नै खेब साइड लुनांगौ जाबाय आरोना नै बाथौआ बिथिं थाबाय ओमफ्राय ओरैजाय साइडआव लुनांगौ जाबाय उफाय गैया मा खालामनो गाइस दुखुनांथाव बाथ्रा मोनसे सानबा मोनसे जायो होननायानो नंमारगौ मा खालामनो उफाय गैया नै लाइनथारा बेजोंनो दङ लाबोनो हायासै बेखायनो बेखिनियाव ओरैजाय लुनांबाय आरोना एक्चुअलि बे लाइननि बाथ्रा सावरायबा एक्चुअलि दुखु मोनो आरोना गोसोआव बिराद दुखु नाङो गाबनो ओंखारो आरोना बे लाइनथारनि सोमोन्दै सावरायबा एक्चुअलि ओरैबो जाथावा माने न'खरनि थाखाय गोबां बेजाल जादों आरोना बियो बेखायनो आं खावलायो गासै रायजो राजा नोंथाङा आंनि जेस्ट बर' इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ मालायनि अयनाय खालामनानै गावनि मोजांखौ मालाबाबो नागिरना मालाबाबो न'खराव सान्थि फैया आरोना मालायनि गाज्रिखौ नागिरनानै निजानि मोजांखौ नागिरबा मालाबाबो सान्थि फैया बेखौनो आं खावलायो जाहाथे नोंथांमोना मालायनि अयनायखौ मावनो नाङा आरो मालायनि अयनायखौ साननो नाङा निजानि मोजांखौ नागिरनानै आरोना निजानि मोजांखौ नागिरनानै मालायनि अयनायखौ साननो नाङा बेखौ आङो हास्थायो गासै रायजो राजाखौनो आं दायो माखासे बेनि रिंथारनि नैबे रिंथारनि माखासे रिं बानायनांगौ दं बे बानायनायखौ नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजों शेयार खालामगोन नैबेनि रिंथारखौबो आं बानायनो सम मोनाखै आरोना रिंथारनि थाखाय रिं बानायनांगौ दंमोन बेखौबो आं बानायनो सम मोनाखै बेखौ बानायनो नागिरदों आङो दायो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नैबे मोनसे दंना नैबे पस्ट खुन्थानि थाखाय बेखौ गेजेराव बहायगोन आरोना नैबे गेजेराव बहायगोन ओमफ्राय आरो जागायनोसै दिनैनिफ्राय जागायफिनसै एक्चुअलि साननै गारजा फुजा होनानै साननै ना सानथाम स्टपआनो जाबाय आरोना साननैयानो हमना ला दिनैजों मैयाबो मावनाय जायासै ओमफ्राय दाख्लै
दिनैसो सानथामानो जासिगोन दिनै मावाबा दिनै एक्सुवेलि मावनो नागिरदों बोथोरा एसे मोजां बेखायनो मावनोसै आरोना आरो समबो मोनदों बेखायनो मावनोसै। नै माखासे रिं बानायनाय दङ बियो पस्ट खुन्था माबानि ओमफ्राय नैबे जाबाय रिंटारनि आरोना बेखौ इदि बाबाया हास'जोबना दोनदों आं बेखौ दायो खेंजोबनांगौ आरोना बाबाया हास'ग्रा ओमफ्राय आङो नैबावहाय रिं बानायग्रा आरोना बेखौ रिं बानायजोबनांगौ गासिखौबो आरो हास'बावनांगौ नै दंबयो माखासे नैबेफोर पस्ट खुन्थानिमोन आग्लायबाय ओमफ्राय नैबे गंसे गंनै रिंटारनि दं आरोना आं बे माखासेखौ दायो रिं बानायजोबनोसै आरोना नै दायाबो आं न'आवनो बानायनाय आरोना नैबेखौ बे रडखौ नै 100 ब्लेडजों हानानै बानायदों आरो नै खिदे माबाजों 100 ब्लेडजों हानानै बानायदों आरोखि नै ओरैनो सिम्पोल मेचिन सिचिन जायाखै बिराद खस्थ'यै हादों आरोना थेवब्लाबो सोलिसाबो आरोना एल बानायनो मोजां जायो। नै दायो रिंटारनि थाखाय एल बानायगासिनो आरोना रिं बानायगासिनो दायो नै बे जाबाय रिंटारनि रिं नै बियो दायो आं खेंगासिनो दं नै रिंटारनि नै दायो गाइस आं गासैखौबो रिंखौ बानायजोब्बाय आरोना नै दानि जेखिनि दंमोन बेखौ आं नै रिं बानायजोबना लाबाय नोगोद बुरजा बानायबाय आं नै रिङा आरो माखासे नांबावगोन थोनाय नङा बेखिनियाव कइल हास'नाय गैला आरोना बेखायनो दायो आं बानायनाय जायासै बेखिनिखौनो बानायथ'बाय आरोना बे रिंखिनिखौनो बिराद बुरजा बानायबाय आङो बिराद गोबाव बानायबाय आरोना खिन्थु नोगोद बुरजा बानायबाय रिंखौ हो गया ये नै गाइस आङो दायो बेखिनिखौ बानायबाय आरोना नै नोगोद बुरजा बानायबाय आङो रिंखौ बे माखासे माबानि आरोना पस्ट खुन्थानि ओमफ्राय नैबे जाबाय माबानि रिंटारनि आरोना नै बियो एक्सुवेलि लोगोफोर आं माब्लाबाबो सानाखैमोन दि आंहा बिदि मिस्ट्रि मावगोन होननानै सिगां आङो हाजिरा बिदि बायदिसिना मावोमोन आरोना बेलेगाव बेखायनो आङो सानबाय मानो हाया होननानै आं निजानो गोसोखौ दाद खालामना मावदों आरोना बेखायनो जाफुंबाय नै खुन्था माखा होजोब्बायानो आरोना जखा लानानै खना सना ओंखारजोब्बाय गासिबो मोजां जखानि जादों आरोना बुंनो थाङोबा एक्सुवेलि जाबायानो आरो हमना ला नैबावहाय रिंटार होबानो ओमफ्राय ओरैजाय गोजौआव अलराउन्ड माबा होबानो रिंटार होबानो ओमफ्राय नैबे खुन्थाखौ थिखोबानो जाबायानो आरो हमना ला ओमफ्राय गोजौनिखौथ' आं हानाय नङा मानो होनबा थिं दोनायाव एक्सुवेलि थिंनि सानि गेजेरनि जिथुनाखि थुब थायोना बेखौ सिफायनो रोंनाय नङा आरोना नङाबा आङो थिं सिं दोजोबनो हागौमोन बाथाम साथाम दोजोबनो हागौमोन आरोना एक्सुवेलि नायनि मा जायो बाथामखौबो दोनो हानाय आङो जुदि माबायो नायनानै दोनोसै आरोना सोरनावबा सोंना लानानै ओइ टिपखौ बेसेबां गोजौ दोनो बे गेजेरनि माने ओरैजाय थायोना खना थायोना बेखौ माने गोजौखौल' थिखोनो रोङा आरोना नङाबा सब रोंजोबगौआनो होनना बुंबाबो जायो नायनि मा जायो जुदि आङो बानायनाय जायो नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों देखायगोन आरोना नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना लायो अब्लानो नुनो मोनगोन अब्लाबो बे अलराउन्ड रिंटार गासिखौबो थिखोजोबनानै दोनग्रोनि आरोना मा जायो उनावहाय नायनोसै एक्सुवेलि इउटुबनि फैसा नङा दै नोंथांमोना साननो हागौ इउटुबनि फैसा होननानै एक्सुवेलि जोंहा आइजों बाबाजों एक्सुवेलि आलु खेथि मावनानै बोरायबाबो बुरैबाबो गोबां खस्थ' मावनानै जिथुनाखि रां एसे मोन्दों बेजोंसो बे बाख्रिखौ लुदों आरोना गोबां खस्थ'नि गेजेरजों बिसोरो बोरायबाबो बुरैबाबो गोबां इयुननि थाखाय एक्सुवेलि मोजांखौ मावो आरोना जोंनि थाखाय जोंसो इसेबां खस्थ' मावबावा बिसोरो जोंनि थाखाय गोबां खस्थ' मावो आरोना बिमा बिफाया मा बुंगोन आरो ओरैबायदि खस्थ' मावनानै नैबे बाख्रिखौबो लुबावनो नागिरदों आरोना बेबो फाक्कानि नै लोगोफोर पाक्कानि लुबावहांदों आरोना बिखानि थैखौ दै बानायनानै बिसोरो ओरैबायदि खस्थ' मावनानै नै दायो बाख्रि लुनो जागायबाय आरोना आइ बाबानि मेहनतजों लुनाय बाख्रि जागोन आरोना बियो नै